baik. Madu kah kebedang. Hawaii sandal man, Hawaii sandal zindabad. Oh my god. Korean anda sini. Apa kabar? Naik bed Siman Sapori ding meu madeng magian naik. Hi guys, my name is Trubuzit Nardari. Halo logoper, gimana orang di MVlog YouTube channel gasai kamu bordalan जाबाय नोंथांमोना नायगासिनो दं MVlog जों दा दिनै बबाव बेरायगोन जोंबो दा एख' माबा गैया आरोना प्लेनिं गैया थेवबो जोङो बेरायनोसै जिखिनि हायो एक्सप्लर खालामनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय लोगोफोर look at the view ओरैबायदि मोजां ओरैनाय सोमखोर समायना मिथिंगा बेफोरबायदियाव थानो मोनबा आरो मा नांबावगौलाय आंनो जेबो नांलालै लोगोफोर नायना ला नोंथांमोना भिउखौनो लोगोफोर जों दा फैयै फैयै माने दिमु मोनफैबाय आरोना दिमु नायो अरुणाचलाव गोलैयोना अरुणाचलाव गोलैयो लोगोफोर बेयो दिमु होनोरिखौ जों दा थाङोना ओरैबायदि मोजां ना भिउआ नाय ओरै नायबानो जाबाय आं बेयाव दोङो ओरैहाय भिउ look at the view guys ओरैबायदि मोजां खुला खुला खारना नोंथांमोना नाय दिनै मोजां मोजां माने खोन्थिगोन आरोना आङो भिउखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ ओरैबायदि मोजां माने आं दिनै गारि सलायाखै आरोना बिराद नुथारदों बेनि थाखायनो आङो माने गारि सलायाखै लोगोदो गाखोदो ओरैबायदि मोजां नुहुरदो भिउखौ नाय ओरैनो नायहरनो जों दा फैयै फैयै आसाम आरोना फैयै आसाम अरुणाचल चलो look at the view what a sexy view guys ओरैबायदि मोजां मा बुंनो आरो अरुणाचलाव गोलैयो बियो दिमु बैथिंजा ओरैहाय जों बारबोबाय आसाम बर्डार बे जाबाय अरुणाचलाव गोलैयो नायबानो जाबाय भिउफोरखौ माने सान्दुं दुंनायबा आरामसिन नुबावगोन आरोना आगुया आगुया oh my god Hwgwn Hwgwn बया बुजा बुजा मोसौ नै लोगोफोर बेफोरबायदि मोसौ फालो नुफेराखैमोनथ' जोंनि जायगायाव नै नाय मोसौ गुमदो बिथिंजाय आंनिया भिडिअ हेगारनाया लेट जादोंलै गाज्रि दामोन बेयाव आंजों लोगोसे गासैबो दङ माने जायगानिनो इसोर माने मिथिजोबो आरोना बाहाय बांला डिटेल्स ओरैहाय लकेल इसोरो लकेल डन बुंनानै होदो बे जायगानि बागै 2020 आव माने बे आसाममोन आरोना दा 2021 आव लिकाबालिया डिस्ट्रिक्ट मोननाय लोगो लोगोनो माने अरुणाचल आरो आसाम 50-50 जाबाय माने बे दैमाया बे हाजोआ अरुणाचलाव थांबाय ओरैजाय माने मा होनो बिदिखौ हायेन एरियाया माने आसामाव गोलैजोब्बाय आरो दा हाजोआ दा अरुणाचलाव गोग्लैबाय बेनो आरो दा नोंथांमोना फै नायफै बिराद मोजां जायगाया दा जों एसे सिगाङाव थांबावगासिनो जलना ब्रिज दं बिथांमोनखौ देखायनि गोदान फैदोंथ' जायगाखौ माबायदि मोनदों दा बिथांमोना बिराद मोजां बुंनो नाङा दा आरो फंनैसो बुङाव जाखिनि दा मा बुंबावनो बेनोसै लोगोफोर जों दा फैयै फैयै नै guys ओरैहाय
बेजा गोबां मानसि दोङो लोगोफोर नायना लाबानो जाबाय बिथिंजाय मोसाबो ओंखारो मैबो ओंखारो मैदेरबो ओंखारो गासै बुस्थुआनो ओंखारो बिजा लोगोफोर बेनिखायनो जों बिजा थांथ'लायला नै आंना हाजो गाखोनो दै लोगोफोर हाजो नै होखागोन लोगोफोर आंना हाजो गाखोनि आरो ना Koreana नै जोंहा पुर्न प्रग्राम सेन्देल hwna Jen ten faibai guys, look at the view. Này, जोंना डेन्सारा हाजो गाखोनायाखै बिथांखौ बोखोनांगौ जादों नों फैनानै बोरै नांदो बे ब्लां बे नै प्रेमा इ ओंखामखौनो जाथारा ओंखायनो हाजोखौनो गाखोनो हायाखै जोंनिया ओरै थांलाय साप्पोल माबोरै मोनदों नों फैनानै हावाइ सेन्देलमेन नै गोदैखाय मादो गाखोबाय दं हावाइ सेन्देल जिन्दाबाद लोगोफोर बे जायगानिफ्राय जों थांथ'लायनोसै दा बेलेग जायगायाव एक्सप्लर खालामलायनोसै जेसां हायो नोंथांमोना फैनानै बोरै नांदो लकेलनिबाबो बरिया गासैबो बुं खेबसे नोंलाय नों जोंनि जायगायाव फैनानै माबायदि मोनदों आं मार मोजां मोनदों नोंनि जायगायाव फैनानै आं नुजानो बादोंमोन बियो इदिनोखा आगोलनिफ्रायनो आं बिराद हेंसाम नोंथांमोना नुबा बाग्ला जालांगोन आं नायथारगौमोनलै सना आयो उनाव नायगोन गाइस टाटा बाय बाय बिगिनियावनो दोनथ'नाय जाबाय बेलेग view dari motor anak ini logober danger sapa karena view ayo jatri kali belum lagi papa logober ini musuh berapa logober ini lompat di tarte nung nang amcian lompat di tarte fैनो सिमन सापरि मोनफैलायबाय नोंथांमोना जेसां हायो जों एक्सप्लर खालामनानै देखायलायनो नाजानोसै सिमन सापरि गाइस सिमन सापरि गाइस जों दा ट्रेनालि मोनफैलायबाय नै ट्रेनालि बेखौ बारनांगौ माने गोलावना ट्रेनालि मा बुंनो आरो Oh my god. Halo logober. नै आं दा मोनसे जायगायाव लकेसनाव दंफैयो आरोना बेनो जाबाय सिमन सापरि ब्लां लोगोफोर ब्लां बोरैहाय नायबानो जाबाय ब्लां लोगोफोर ओरैबायदि मोजां ना थान्दा सोमखोर समायना मिथिंगा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय लेथा जोंनो देखायलांगासिनो हानायमानि लोगोफोर नै बैसाङाव गाखोनो आरोना
लोगोफोर बिराद मोजां आरोना नोंथांमोना साननो हागौ माने मा इदि बैसां गाखोनाय मा बाइक सलायथिंबाय थानायखौनो देखायलाबाय थादों होननानै नाथाय जों आपार आसाम राइडआव मा दोङो जों इखो निजिनि मेगनजोंनो माने गिदिंना नायदो आरोना आपार आसाम राइडआव जोङो गिदिंना नायबाय जों निजिनि मेगनजों नायबाय आरोना माने भिडिअआव होजोबनो हायाखैबाबो जेसांखिनि जों होनो हादो आरो मेगनजों बिनिसाय नुसिनदो आरोना जों एक्सप्लर खालामदो माने आं जेबो बुंनो रोङा दे लोगोफोर जि हायो जि ससे हायो बेखौ बुंनानै होबाय गाज्रि दामोन लोगोफोर आंखौ सापर्ट होबानो जाबाय भिडिअ नायगिरि नोंथांमोन आं दानि माने जि जायगायाव फैनो होन्दोंमोन आं दा फाइनालि बे जायगायाव मोनफैबाय आरोना बे सिमेन सापरि होननाय दैमा माने खर'आव माने बे जायगाखौ माने बहुतनि खुगानिफ्रायनो माने भिडिअआव जोङो नुदोंमोनबो खोनादोंमोनबो नालाय दा जोङो जोंनि मेगनजों नायना थांथारनोसै आपार आसाम राइडआव गाइस जों दा फाइनालि मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन आंनि ओरैहाय दङ उनजाव नायबानो जाबाय भिउखौ ओरैबायदि मोजां ना माने बहाबा ओरैबायदि मोजां इफोरो माने गोथां ओरैबायदि मोजां जादों आरो दा मोनाबाय एसे मोनाबाय आरोना बेनि थाखायनो मोजाङै नुवाबो जानो हागौ भिडिअआव नोंथाङा नायबानो जाबाय नै सोरगिदिं समायना दैमा लोगोफोर बेनि नामानो सिमेन दैमा बिराद मोजां नांदों माने फैनानै इयाव नोंथांमोना माने आलबाल जायगाफोरखौ देखायबाय थायो साननो हागोन आरोना भिडिअआव थेवबो जोङो बेफोरखौ नायनानै ओरैबायदि मोजां मोनो माने जों नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो जों जेसेबां हायो बेखिनिखौ एक्सप्लर खालामनानै दिन्थिबाय आरोना नायबानो जाबाय दा एसे दै खम जाबाथाय Oh my god नोंथांमोना नायनो हागोन नैबे भिउखौ नाय सोरगिदिं समायना अन्थाइ लोगोफोर अन्थाइ नायबानो जाबाय अन्थाइ सोरगिदिं माने अन्थाइ प्रेम भाई नोङो फैनानै बोरै मोनदों गोजोननाय मोनदों जायगाया मार हिटखा डेन्जार ओरैबायदि हिट ना गाइस नोंथांमोनाबो फै गाइस बेयाव बेराय फै ओरैबायदि हिट ना गाइस फैनांगौ बेफोरबायदि जायगायाव गाइस दे बेखिनिखौ बुंबाय आङो चार्ज गैला नोंनियाखौ बुङा चार्जआथ' गैला बेखौ आंबो मिथिदों थेवबो हानायमानि आं दिनै बानायलांगोनसो लोगोफोर नैबे सिमन सापरि दैमायाव मा दं मा गैया नै लोगोफोर अन्थाइबो दङ बालाबो दङ दैबो दङ बिफां लाइफां दङ गासैबो दंजोबो लोगोफोर गासैबो दंजोबो लोगोफोर नायलांनो जाबाय नायजोब नै बालाफ्रा अन्थाइफ्रा नै हाजोफ्रा नै जोबनायाव माने आङो बे जायगानि नोंसोरो बाहाय जायगानिखा आरोना बेयाव आं फंनैसो बेनि बागै बुंना होनोसै नोंथाङा बे जायगानि बागै एसे बुंना होदो बेयो जोंनि जेनेबा सिमेन सापरियाव दं आरो सिमेन सापरि बेयो एसे हाजोआव जायो माने सिमेन सापरि दैमानि हाजो खर'आ होनो आरो जों बेखौ बेयाव माने सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन जोंनाव कल खालामनो हागोन जोंनाव माने खबर लाहर आरो फैनोबा लामाफोरखौ नुवाखैबा ना फैबाथाय जों बेयाव बेरायनो लाबोगोन सोरबाफोर फैबानो जाबाय थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना लोगोसेनो आरो बेल आइकनखौ टां टां टिं टिं पुं पुं टां टां बुख्लाजोबना थां लोगोफोर वाव लोगोफोर जोबथारनायाव आं नै दिएनखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय Hi guys, my name is Trubujit Nardari from Baksa Borma Koklabari जों आपार आसाम रायजोआव मारिगासिनो नोंथांमोनाथ' मिथिखादो ओमफ्राय नैबे लकेसना जादों सिमेन दैमा नैबे सिमेन दैमा जायगायाथ' जोबोर मोजां नायथावथाव एकदमबारे जानो लुगैयो जायगाखौनो फैबाथाय खिन्थु केमेरायाव बारा फकास खालामनो हाया जोंबो मिथियागो माने रियेलाव नायनाय केमेरायाव नायनाय एसे बेलेग जायो आरोना जायखिजाया भिउआ बहुत मोजां आरो आसा खालामो नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि नैबे साइडजों फैबाथाय नैफोर जायगायाव फैयो इदि आं माने आसा खालामबाय आरो नोंथांमोना फैबानो जाबाय जोबोर मोजां खेबसेल' नायफैबानो जाबाय खेबसे फैबानो पुरा हिट
आरो जों इयाव दा जाय ब्रमोन दोङो जों माने गाबोन मर्निंआव बिदाय होलांसै आरो ब्रमोनखौ दा माथो होनो आरो दुखुनिबो बाथ्रा खिन्थु जों फैफिनथारगोन आं हारसिंबाबो फैगोन पुर्न गारनानैबाबो फैगोन आङो अके होमबा दोनथ'नोसै ना भिडिअखौ दोनथ'नोसै ना पुर्न भिडिअखौ दोनथ'नोसै अके लोगोसे जोबथारना गासैबो जय बरारनै आरोबाव जय बरारनै आरोबाव जय बरारनै अके बाय बाय गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बेस्रा लांबायना गाइस बेस्रा लांबाय बेरबाय